स्रिथा होनदों आं स्रिथा नों जेबो दाबुं बुंदोल' नों बेखौल' दा नोंखौ आं मा खालामनो हो नोंखौ दा आं मा खालामनो नोंखौ आं दा बजबनो ना नोंखौ आं गारनो आंनि बिदाखौ नायग्रोनि आंनि बिदाया माबा मोनसे जानांगौबा जोमै नों मोनथिखा नाथाय आं मालाय मा खालामनो दिनै गावनि हौवाजों थांफानो एथ' आसा दङमोन दिनै बे सोरांस्रिया थाङामोनब्लाथ' दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन मानो थांफानांगौ बियो आंनि जायगायाव दिनै आंनि जिउआव जानायखायनो आं खालामदोंमोन दिनै आंनि जिउआव जानायखायनो दिनै गासैबो आंखौ गाज्रि सानबाय नाथाय बे आंनि एखे अबस्थाया मालायनि जिउआव जानायमोनब्ला दिनै सोरबा हिन्जावनि सोरबा हौवाजों सोरबा हिन्जावा थांफायोमोनब्ला दिनै बै हिन्जावाबो दुखु मोनगौमोन खोमा दिनै आंनि जानायखायनोसो आं बुजिदों नाथाय आंथ' होनो होननानै होआखैमोन ना सोरांस्रिनोसो होदोंमोन आं सोरांस्रिया लोङासै देरहाया लोंबाय बेखौथ' आं मा मिथिबावगौ दा आंथ' गोसो गोरबोजों देरहानो होनो होननानै होआखैमोन थेवबो आं थांगोन मानोना आं देरहाखौ बुथारनो नागिराखैमोन सोरांस्रिखौसोमोन देरहानि सायाव आंहाबो अननाय दङ आं देरहाखौ नायहैगोन आंखौ निमाहा हो देरहा आंखौ निमाहा हो नोंनि देहा फाहामनायाव बेसेबां थाखा फैसा थाङो आं होगोन आं दं आं नोंखौ नायगोन देरहा आं देरहाखौ नायहैनो देरहा दिनै नों मा पाप मावनायनि थाखाय दिनै बेफोरबायदि सैसोनो गोनां जाखो नोङो नोंनि आरो आंनि खाफाला मानो एथ'ग्राब सुनि नोंनि आरो आंनि खाफालाव माब्लाबाबो सोरां आरो खुसि आरो गोजोननाया गैया जोंनि खाफालखौ नाय इसोरा मानोथो एथ'ग्राब दुखुथिया सोरजिखो देरहा नों माब्ला हामबावगोन नों माब्ला रायलायनो रोंबावगोन देरहा हायोब्ला नों एसे नाय नोंनि फंबाय अलंबार नोंनि बियायं दैजि आरो आइ दं नोंनि सेराव देरहा नोंनि बे दिनै मोननाय साजाया आंनिसोमोन दिनै बे दैखौ लोंनायमोनब्ला आंसो खस्थ' मोनगौमोन आंसो दिनै बिसनायाव उन्दुनानै थानो गोनां जागौमोन नाथाय बे दैखौ आं लोङासै दिनै नों लोंनानै दिनै नोंसो खस्थ' मोनबाय हे सोर आंनि फिसा हौवाखौ थाबैनो मोजां खालामदो नंखाय बाखाय सोरांस्रिखौसो आं सोबाफ्लांबाय नङाबा दायनिगिरिया आंनि हिन्जावानो आं बे हिन्जावखौ निमाहा होनोबाबोलाय बेसेबांथो निमाहा होबावनो आं राया नङा आं रायो सम आं बुजायोबो बुजाया नङा बे आंजों बुजायोबो होखारजाया नङा होखारजाबायबो रुवाथि बायदिबो बाहायजाबायबो खानानैबो दोनजाबायबो सिगिजाबायबो गोबां खालामजाखांनायनि उनावबो दिनै बियो मानो गिनाय गैया बिनि जिउआव मानो सोलायनाय गैया बिनि जिउआव आं मा खालामनो दा बे हिन्जावखौ आं साननानैनो मोनला आफा दिनै आइया बेफोरबायदि मुगैजाथाव खामानिखौ मावामोनब्ला दिनै आयं देरहाया बेफोरबायदि सैसोनो गोनां जानाय नङामोन आफा आंनि आइयालाय मानो एथ'ग्राब गाज्रि देरहा नों थाबैनो हामदो नोंनि सेरावनो थाबाय थागोन आं नोंजोंनो आंबो देरहाखौ नायनो मानो बेबायदि नायदों नों आंखौ ओंखारलांगोन ना नों बेनिफ्राय ओंखारलांगोन ना देरहाखौ आंखौबो नायनो हो मानो नागिरदों हो मानो नागिरदों दे बुंदो नों मानो नागिरगोन आरो मा गोसो जानानै नायनो नागिरखो नोङो हो बुथारनो नागिरनानै दिनै नों आरो नायनो फैबावदों थैदोंना थैयानो खबर लाफैदों ओंखारलां गोख्रै ओंखारलां आफा आइया एथ' गिदिर दाय मावबाय थेवबो नों आइखौ मानो फंसेबो बुवासै फिसा आंसो मिथिगौ नोंनि नोमाखौ मा खालामनो गोसो जानानै दङ आंनि रागायाखि बेखौ हगारगोन नाथाय आङो बेयाव दा एसे धर्ज'जों हमथानासो दोनो गावनि रागाखौ मानो होनोब्ला बे हस्पिटालसो
बे न' नङा न'आव सहैग्रोथों आङो बिनि उनाव मा खालामगोन दा बे हस्पिटालाव गोबां मानसि थायो लासिं बासिं बेफोरबायदियाव बुनाया मान सनमाननि एसे खोथा थायो आरो सोरबा बायदिया बेयाव बुनांगौब्ला आंखौ जेरावबो हरनो हागौ बिनिखायनो आं बे हस्पिटालाव बेखौ जेबो खालामथ'वा न'आव सहैग्रोथों बेखौ मा खालामगोन आं दाबा बेसेबां बिल थांसिगोन आखायावबो बेबायदिबो फैसा गैया माथो खालामबावनो आरो न'खराव जि एसे एनै सम्पति दं हा हु दं दाउ अमा बोरमा मोसौ दङ बेफोरखौनो फाननो नांसिगोन आरो आयै गासिबो हस्पिटालावनो दंफैजोबो न'आवबो रावबोआनो गैया दाउ अमा बोरमा आलायान्थानि जानानै दंथारोदां सोरबा थांग्रोनो नांगौमोन न'आव औ ओरैनोब्लाबो हस्पिटालाव जानाय थानाय जोंफोर थानानैबो गोबां बिल जागासिनो बिनिखायनो आबै थौदो जों सानैजों न'आवनो थाहैनोसै जों न'नि खामानि न'नि जिब जुनारफोरखौनो नायहैदोनोसै जागोन ना आबै औ आयै हस्पिटालाव गासैबो थायाब्लाबो जागोन दे जों खबर हरगोन ना नोंसोर दा न'आवनो थाहैदो न'खौबो खालि खालामना दोननो हाया दे जागोन बिदिब्लालाय जों थांनोसै देरहा गोख्रैनो हामदो नोङो अलंबार नोंनि हिन्जावा गोबां खालामबोबाय जेसां गोरोन्थि मावोब्लाबो बिजावजालि होननानै आं बेखौ समाव गोबां सहाय होबोयो गोबां अनबोयो गोबां दायफोर मावब्लाबो समाव आङो आइनि आखाइनिफ्राय बेखौ बानस'नानैब्लाबो लायो आं बेखौ बिजावजालि बिनानाव होननानै एथ'ग्राब अनो नाथाय बियो आंखौ एसेबो अना बियो आंखौ बुथारनोसो नागिरो नाथाय आं बे बाराव बिखौ जोंहाबबाय आरो दुखु मोनहाबबाय आं जानायमोनब्लाबो आं गावखौ बुजायनानै बिखौ निमाहा होगौमोन नाथाय आंनि हौवानि थाखाय आं बिखौ माब्लाबाबो निमाहा होनो हानाय नङा अलंबार बे बारावबा हले आंनि गोसोआ फेस्ला खालामबाय आं बिजों आरो माब्लाबाबो गोरोबनो हानाय नंला आं बिजों माब्लाबाबो रायलायला नों जुदि न'आवनो थायो होनोब्ला आङो देरहायाल' हामग्रोथोंसै देरहाखौ लानानै हय आं गुबुन जामारनोसै नङाब्ला नोंसोरो गुबुन जानो नांथारसिगोन आं बिजों हाबथारनाय नंला आंखौ देरहाखौ खनसे नायनो होना नों आरो बेयाव मा खि जानो फैबावदों नों बेनिफ्राय ओंखारलांदो आं देरहाखौ गोसो गोरबोजों बुथारनो होननानै बिनो मुलि होआखैमोन बोरैबा एक्सिडेन्टसो जादों नाथाय देरहानि थाखाय आंहाबो सिन्ता दङ आरो देरहानि देहायाव जेसेबां बिल जादों आं होगोन अबे नोम्फाखौ फाननानै होगोन नोङो मा फाननानै होगोन नोङो मा फाननानै होगोन नोङो मोनथिगौ दिनै नोंनि बे गोसो गाज्रिनि थाखाय न'खरनि जेसेबां धन सम्पति दङ फानब्लाबो थोनाय नङा अब्लानो अबे नोम्फा खर'नि हाखौ फाननानै होगोन मा फाननानै होगोन नोङो मा दंजायो नोंहा नोंखौ आं बे हस्पिटालाव फैनोसो जेबो बुङाखै नोंखौ आं बे हस्पिटालाव फैनोसो नोंखौ बुवाखै न'आवल' थौग्रो नोंखौ मा खालामगोन आं नों दानो बेनिफ्राय ओंखारलाङोबा ओंखारलांदो नोंखौ न'आवसो होगोन आं देरहा नों थाथ'दो आं जोबोर ओंखाम उखैदों आं ओंखाम जानानै फैग्रोनो आं जानानै फैखांनायनि उनाव नों थांनो हासिगोन आं होमब्ला देरहाखौ नेनो हासिगोन जागोन दे नों थांदो साला बे हिनजावखौ थोद आंसो आरो बिदि हिनजाव मोननो नांगौलै मा खालामबावगोन जाबाय आं आयौ बे हिनजावजों आं संसार जानो हाला बे हिनजावखौ आं जेबो खालामनो हाला रागायानो आं गावसो सुइसाइड जानानै थैनो लुबैबाय बे हिनजावनि थाखाय हासुनोबो ओंखारदों माथो आं सिन्ता भाबनाजोंनो जानाय लोंनाय उन्दुनाय खिनाय हासुनाय जेबो गैला आंहा हासुनो ओंखारदों र' थाथ'थोंसै बियो दसे हारसिंनो हासुना फैनि आं ए नानि फै फै हाबफै मा जानो फै जिराय फै माबा मादै ओंखाम मोनगोन ना आं ओंखामसो नागिरबोदोंमोन अह नानि जोंनि बेयाव ओंखामखौलाय सङा नङा सङोमोन खिन्थु बे साननैसो मानसियानो जाथाराखै जोंनि ओंखाम ओंख्रि संनाया गोबां लस जादों बेनिखायनो बे साननैसो ओंखामखौनो संनाय जायाखै नों बहाबा थांनानै जाहैदो दे नानि गाज्रि दा मोनसै रुटि पुरि मा नांगौ बेफोरखौलाय मोनगौमोन अ रुटि पुरिखौ नांथ'ला आं ओंखामसो नांगौमोन ओंखामसो जानो होनना फैदोंमोन दे जेबो नङा गैयाब्लालाय आं बेलेगाव नागिरलांनोसै ओंखामखौ बबे हटेलाव मोननांगौ जाखो बाराबो फैबाय थाया नालाय बेनिखायनो मिथिया हस्पिटाल खाथिनि अबे दखानफोराव ओंखाम होयो दा ओंखाम नागिरनो देरि जालायलांसिगोन अलंबारा हारसिं बालायगोन बे नेनो जेबो नङा दे दसे नेथोंसै बियो आं ओंखाम जानानै थांनोसै जा ओंखाम उखैबाय आं बोरैबा गोरोन्थि जाफ्लांनायावनो देरहाया मोनलोंबाय आंखौथ' बिसोरो नागारखानाय नङा अलंबारा आंखौ जिबायदि रागा जोंदों बियो आंखौ बुखागोन एनेव गैया थैयाखैनो मानसिया आं बुजाखागोनब्ला बुथारस्रानायालाय माथो लसनो
ओरैनोब्लाबो बुजाखागोनब्ला थैयैयावनो एनेगे तेनेगे बुथारमारगोनब्रा आङो जमबाय थाखागोन बिसोर सानैया बोरैबा साइड जानानै बेखौ गोदोरा सेथेरा बुथारमारखागोन आं खोथायानो गैया एथ' मोजां अननानै नायहैनो नागिरदों नायनो होबावलायाना आंखौ बुथारमारखागोनब्रा आङो नांगौब्ला जेलनि ओंखाम जानानै थागोन आं जेलाव थैजासिम थागोन आं अखाला आरो आया हासुनो ओंखारनाया माबा खिनोबो ओंखारबावबायसो दा खिग्रा रुमा एथ' गोजानाव बिथिं सोरांस्रिबो गैया बेमारिया हारसिं दा आंलाय खिहैयालासिनो थानोबो हाला मा खालामनांगौ खिनायखौथ' लाखिनो हानाय नङा जेबो नङा दे बेबो उन्दुनानैसो दंखायो आं हाखु दाखु खिनानै फैनोसै थारैनो रावबो गैमारा बेनो आंनि मोजां सम